बिटिआर सरकारनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि गुबुन गुबुन बियाबाव माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों 25,000 रांनि चेक राननाय हाबाफारिखौ मावफुंनायखौ नुनो मोनदों। बेबादिनो बिटिसिनि 33 नं ननाय सेरफां बियाबनि बेन्दोंआव थानाय गासै 130 गावसुंथा हानजाफोरनो 25,000 रांनि चेकखौ बिजेपि आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ जथायै राननानै होदों। बे चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी। बिथांजों लोगोसे बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानानै चेक राननाय हाबाफारिखौ जाफुंसारहोयो। लोगोसे बे चेक राननाय हाबाफारिनि गेजेरजों लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया गावनि आखाइजों चेक राननानै होयो। दिनै ननाय सेरफां समस्तिनि सिङाव माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों बावैसो जों इउपिपिएल आरो बिजेपिनि नेतृत्व जि सरकार बे सरकार सिद्धांत लानाय मथे 25,000 रांनि चेक होनाय जादों आरो दिनै 365 चेक होनाय जादों। बेनिखायनो बेखिनि चेकखौ जों होनाय जादों। जिहेतु जों थांनाय बिसायख'थिनि सिगाङावनो गासैबो सेल्फ हेल्पफोरनो 75,000 रां होगोन होननानै बुंनाय जादोंमोन आरो बेखौ जों गोबां सम मावफुंनो हायाखैमोन। खिन्थु थांनाय 23 जुलाइनिफ्राय जों बे माबाफोरखौ स्टार्ट खालामदों आरो बे मथेनो दिनै जों बे सेल्फ हेल्प ग्रुप ननाय सेरफां समस्तिनि सिङाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुपनो बे चेकखौ होनाय जाबाय आरो आसा खालामदों रायजो बेखाय जोंनि आइजोनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोनि सोद्रोमाफ्रा बेनि गेजेरजों गोबां खामानि मावनो हागोन आरो बेखे रांखान्थिनि बिथिङाव बिथांमोना जाहाथे गोख्रों जानो हायो बेनि थाखाय जों बे हेफाजाब होदों। जों लोगोसे बेजों खावलायदों जे बे चेकनि जि रां बे रांखौ जाहाथे बिथांमोना मोजाङैनो बाहायो बेखौ जाहाथे बिजनेस पार्पसाव बाहायो। मानोना बेखौ जों बाहायनो थाखाय सिम्पलि जास्ट खरस खालामनो थाखाय होआखै, बेखौ जास्ट बिजनेसफोर बाहायनानै जों 25,000खौ 50,000 बोरै खालामनो हागोन, 50निफ्राय आरो बेखौ 1 लाख बोरैहाय खालामनो हागोन बेबायदि राहाजों खामानि मावनो थाखाय खावलायदों आरो जोंनि गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा बिदिनो सेल्फ इन्डिपेन्डेन्ट जानो हादों। बेनिखायनो जों आसा खालामदों दिनै जायफ्रा मोनगोन बिथांमोनाबो बिदिनो इक'नमिकेलि इन्डिपेन्डेन्ट जाहैनो हागोन आरो मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआनो मोनसे इन्डास्ट्रि गायसननो हानाय बायदि पजिसनहालागै थांगोन आरो अब्लासो जोंनि गामि ओनसोलाव थानाय रांखान्थिनि बिथाया गोख्रों जागोन आरो गामिनि रांखान्थिनि बिथाया गोख्रों जायोबासो हादोरनि रांखान्थियाबो गोख्रों जायो। जों नुबाय माने बेखौ बांसिनानो बुंदों दायो माने इउपिपिएलआ आइजोफोरखौ बोख्लोनो थाखायसो बेबायदि माखासे बिथांखिफोरखौ आइजोफोरनि थाखायल' लादों होननानै बुंदों। ना जोंनि बिथांखियाथ' आइजोफोरनि थाखायल' नङा, जों इतिमধ্যे गियान सोरां बिथांखि खालामबाय, सुपार 50 खालामबाय, बेनिफ्राय बांगोन अनसुंथाइ बिथांखि लाबाय, बिदिनो गुबुन जों बिथांखि लादों आरो बेबायदिनि गेजेरजों आइजोफोरखौबो लादों आरो माबाफोरखौ हौवा मानसिफोरनि थाखायबो जों गोबां बिदि बिथांखि लादों। बेखौ आइजोफोरनि बिथांखि हिसाबै नैबे माइनाव सोरां बिथांखिखौ लानाय जादों। मानोना जों नुदों मानसिफ्रा उइमेन एम्पावारमेन्टनि थाखाय खामानि मावो, खिन्थु बिथांमोना मात्र जोंनि आइजोफोरखौ राजखान्थिनि बिथिङावल'सो गोख्रों खालामनो नाजायो, खिन्थु रांखान्थिनि बिथिङाव गोख्रों खालामनो नाजाया। खिन्थु जों मोननैबो राजखान्थि आरो रांखान्थिबो मोननै बिथिङाव जाहाथे आइजोफ्रा इन्डिपेन्डेन्ट जानानै सोलिनो हायो बेनि थाखाय जों बे बिथांखिखौ लादों आरो बेनिखायनो जों आसा खालामदों जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय आइजोफ्रा गुबुन गुबुन हारि माहारिनि जेनेबा आइजोफोर थागोन बिथांमोना जाहाथे रांखान्थि आरो राजखान्थि बे मोननै बिथिङावबो सांग्रां जायो आरो हौवाफोर गैयाब्लाबो जोंनि ओनसोलखौ जोंनि हादोरखौ जौगानो थाखाय खामानि मावनो हायो। बिनि थाखाय जों बिथांमोनखौ सांग्रां खालामनो नाजादों आरो आसा खालामदों जों थांखि लाना खामानि मावदों बेयो मोजां फिथाइ थायगोन। अन्ततः जोंनि समाव नङाबा जोंनि फिसा फिसौफोरनि सिगाङाव आइजोफ्रा गोख्रोङैनो खामानि मावनानै समाजखौ सालायनो हानाय जाहैगोन बेखौ जों खावलायो। जों दासिमहालागै बेखिनिखौनो लादों। नेक्स्ट जों आरो बेबायदिनो गामि ओनसोलनि रांखान्थि बिथिं गोख्रों खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लागोन। इतिमধ্যे जों गोबां सिन्था सरसा खालामदों, बेखौ जों फाइनाल शेप होनो हाथ'वाखै आरो होयोबानो जों बेखौ बाहायगोन। बेरेखा दोलोआ गोबां बेबायदि बाथ्रा बुंबाय थादों कि फार्स्ट इन्स्टलमेन्टआ बेनो फार्स्ट बेनो लास्ट होननानै गोबां बेबायदि कमिसन बे बिथांमोननिसो बाथ्रा, दा बेखौ जों मावगोन। दा बेनो फार्स्ट बेनो लास्ट नामा बेखौ डिसाइड खालामगोन ना रायजोफ्रासो।
BPF-आबो डिसिसन खालामनो हाया जोंबो जेबो बुंनो हाया खिन्थु जों दा जिबायदि स्पिडआव खामानि मावदों বিভিন্ন फ्लेगशिप स्किम निजा जोंनि BTR सरकारा निजाहै जिथुखिनि फ्लेगशिप स्किम खामानि मावदों जोंनि BPF सरकारनि समाव बेखौ नुवाखैमोन आरो बेनिखाय रायजोफ्रा दिनै जिबायदि लैहोर लैहोर इउपिपिफोरखौ सापर्ट खालामदों मदद हेफाजाब होदों बेखौ नायोब्ला जे हाग्रामा महिलाहै आसलथे गिदों BPF-नि मावथिफ्रा गिदों बेनिखायनो नंखायखौ प्रसार खालामनो बोरैबाफोर रायजोखौ गावसोरनिथिं बोलांनो हागोन नामा बेखौ नाजादों खिन्थु जों बुंनो जे हाग्रामा महिलारि आरो बिनि हान्जाया जि नंखाय बाथ्रा फोसावनानै रायजोखौ थगायनो नाजादों बे कोनो दिन साक्सेस जाया आरो रायजोफ्रा सोर थार सोर नंखाय सोर रायजोनि थाखाय खामानि मावदों सोर मावाखै बेखिनिखौ मिथिनो गोरों जाजोब्बाय बेनिखायनो रायजोफोरखौ थगायनो हाया আপোনালোকৰ চেক মানে আত্মসহায়ক গোটৰ নাম কি প্ৰাৰ্থনা আত্মসহায়ক গোট কিমান টকাৰ চেক পালে এতিয়ালৈকে পোৱা নাই মানে নাম আছে বুলি শুনি পাইছোঁ আৰু 25,000 ইয়াৰ কাৰণে কাক পৰ্বত বৰুক ধন্যবাদ জনাওঁ তাইতো দিছে এতিয়া সেইকাৰণে আৰু আমাৰ সঞ্জীৱ তান্ত্ৰিকো ধন্যবাদ জনাম যাতে কি আমাক অলপ আগবঢ়াই দিছে আৰু আজি প্ৰথমবাৰ চেক পাইছোঁ ভাল লাগিছে আৰু এই ছাৰহঁতক ধন্যবাদ দি আছোঁ চবে ছাৰক কিমান টকা চেক পালে 25,000 হয় আৰু এইটো আমি কিবা এটা কৰিম আগবঢ়াম আৰু ইয়াৰ পৰা লাভ কৰি ফালে দেখাম কেইজনে আছে আপোনালোক আমি 11 জন আছোঁ আচ্ছা যিখিনি বাকী আছে আপোনালোকৰ মানে পাবলৈ আকৌ ছাৰকলে কি অনুৰোধ কৰে আৰু পাবলৈ সেইটোৱে আমি ইনকাম কৰিম চালেতো ছাৰ নিজে দিব এনেকৈতো কৈছে সেইটোৱে আৰু ছয়পত্ৰী আত্মসহায়ক গোট হয় আমাৰ সেলফ হেল্প গ্ৰুপৰ নামটো হৈছে ছয়পত্ৰী সেলফ হেল্প গ্ৰুপ কিমান টকা চেক পালে হয় এতিয়াতো আমাৰ 25,000 টকা দিয়া হৈছে আৰু পিছলৈতো আমাৰ সুবিধা ৰাখি থৈ দিছে নেক্সট ইয়াৰ কাৰণে ধন্যবাদ হয় আমি প্ৰথমতে আমাৰ BTR চিফ আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰলৈ আমি সহস্ৰ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ কাৰণ ইমান দিনে এনেকুৱা এটা হৈ উঠা নাছিল মহিলাসকলক বহুত স্বাৱলম্বী হ'বৰ কাৰণে তেখেতৰ যিটো প্ৰচেষ্টা যে যিহেতুকে আমি এই অঞ্চলত BTR অঞ্চলত মহিলাসকলৰ আমি অৰ্থনৈতিকভাৱে দুৰ্বল আমি আশা কৰি 25,000 টকা বা 75,000 টকাৰে আমি কিবা মানে কি সংস্থাপনৰ কাৰণে কিবা এটা পথ বাছি ল'ব পাৰিম এইটো আশা কৰিছোঁ আৰু আমি আশা কৰিছোঁ এনেকৈ আমাক চিফ ছাৰে ভৱিষ্যতলৈ দিব আৰু আমি মহিলাসকল তেখেতে আগবঢ়াই নিব আমি স্বাৱলম্বী হ'ব পাৰিম আৰু নিজকে মানে এজন মানে সুস্থ সমাজৰ এজন সুস্থ মহিলা বা স্বাৱলম্বী মহিলা বুলি আমি নিজক পৰিচয় দিব পাৰিম হয় আজি ভেৰগাঁও আৰু ওদালগুৰি ব্লকৰ অন্তৰ্গত আজি মাইনাকচিৰি যিটো BTCৰ আঁচনি BTR আঁচনি সেলফ হেল্প গ্ৰুপৰ 25,000 টকা চেক এইটো আজি ডিষ্ট্ৰিবিউট কৰা হ'ল আৰু দুখন ব্লকৰ মিলি ফালে আমাৰ 130 জনক মানে সেলফ হেল্প গোটক চেক ডিষ্ট্ৰিবিউট কৰা হয় আৰু উপস্থিত থাকে আমাৰ মানে ডেপুটি চিফ গোবিন্দ বসুমতাৰী আৰু আমাৰ BTR সঞ্জীৱ তান্ত্ৰিক ডাঙৰীয়া खुलुमबाय दिनै जों नंनाय सेरफां समष्टिनि अनसाय बिथांखि माइनाव सोरां माने आसनि जि माने चेक राननाय हाबाफारि बेखौ जों बामोनजुलि कमिउनिटि हलाव BJP UPPL जयैनो जों खुंदो जोबोद माने बाख्नायथावना खोथा जा बे आफादाव जोंनि डेपुटि चिफ मानगोनां गोबिन्द चन्द्र बर' लोगोसे जोंनि सहयोगी दल UPPL-नि बे नंनाय सेरफां समष्टिनि सन्जीब तान्त्रि बिथाङा थादो BJP-नि दा बे हिसाबै जों 130 जन जि जोंनि माइनाव सोरां अनसाय बिथांखिनि मुङाव आत्मसहायक ग्रुपफोरा चेक मोनदो दा बेयाव गाहाय आलासि हिसाबै गोबिन्द चन्द्र बसुमतारीनि आखाइजों जागायनानै सन्जीब तान्त्रिनि लोगोसे जोङो BJP-नि कर्मी आरो UPPL-नि कर्मी बयबो लोगो नांनानै जोङो चेकखौ BDO अदालगुरि BDO आरो भेरगाव BDO-नि माने सहायाव
माने रानना होनोबाय बिराद मोजां दिन मोजां नांदो दिनै रक्षा बन्धनबो बे रक्षा बन्धन हिसाबै जों बयबो आइजो माहारिखौ बिदा हिसाबै बयनोबो मोनसे उपहारजे होनो हाबाय जोङो बिजेपि आरो इउपिपिएलआ जमायैनो बे मोनसे बाख्नायथाव जादों आरो